BJPनि जाग्राफोरनो खाबाय खबाय लामसावो BJPनि जाग्राफोरनो खाबाय खबाय लामसावो CPनि जाग्राफोरनो खाबाय खबाय लामसावो I-50 long live I-50 long live Youth I-50 long live Atisa long live I-50 I-50 Hambay Interview kaisa na po interview mo sa Arop kadi president. Kita arop kadi nunggu. Iya na ko. Nanti presiden tongke bo manale. Saat mo tinitawag tamni program তিনি পশ্চিম মানিক দেওয়ান দেওয়ানপাড়া তিনি 11 পরিবারনি 36 ভোটার সিপিএম এবং বিজেপিनि जागारै आइपिएफनि बानानो रमफाइखा बरक सुमाय बाक्सा डिपार्टमेन्ट जों जे डिमान्ड खायतुमानि आबोनो बरक खाबाय खबाय हामजागै तिनि सुमाय बाक्सा सामुंखायनि बाङै बरक समाय खायैनो फाइखा दा नेक्स्ट जों सायमानो बरक सायमांखा नेक्स्ट डिसेम्बराव खूब सम्भवत एडिसि निर्वाचन उइमानो कोभिड-19 नि बाङै एडिसि निर्वाचन स्थगित दंमानि तफान ताबो किसा कन्ट्रोल फाइखा हंखलायनो ताबो नेक्स्ट डिसेम्बर उइमानो आवन बागै जिनि डिविजनल हयते जों प्रत्येक दिनावनो विभिन्न जायगायाव थांगै जों दिनै अमा हायखेनो जों मियाबो हायनि खायलिखा अख्लैबो खायो नेक्स्ट जों खायफिनाय तैबो दिनर बसकांगो बां मानो जयेन खायफिनाय जों खबर मानो आवन बाङै जों दिनै अरनो अञ्चल नि सनमिलन दंगो तै जयनि प्रग्राम बुंखा आसन नंनाय पञ्चायत बुं तमो सर पञ्चायत बुं मो पञ्चायत पश्चिम मानिक देवान अच्छा मो सबन नेतृत्व की फेका सर अवसिनी सबन नेतृत्व सबन नेतृत्व रुपेन्द्र नेतृत्व जों अब तिनि फायर अच्छा बुंनि थाने नङा तमो कक जनाय सर आं आबन तिनि अपाराने बरन तै कक सारा मुसुगो बरक अरनि जारा दंनाय रक अक्रारक बा आइपिएफ तिनि हामजागै तिनि जे फाइनाय रक बरक तै नेक्स्ट इयार अब नेक्स्ट बरक काहाम खे बरन पारा बरक तैबो जे फाया दंनाय रक सिपिएम खायतुनाय बीजेपी खायतुनाय आबन बरक तैबो काहाम खे बरक बुजगै टिपालेन न बरक समर्थन खायदि हनै आं बन थानियाव कक सार अच्छा सर आइपिएफ नि नाम तमो पडतो आपने तमो पडतो आं डिविजनल प्रेसिडेन्ट दङो गरबुंनि विजय कुमार जमातिया अच्छा हामबाय सर Borong saso interview na.